क'क्राझाराव इउपिपिएल दोलोआ गोजोननाय आरो जौगानायनि फारसे आगान सुरनाय हाबाफारि लादों। बिटिसि सेक्रेटारियेटनि साखाथियाव थानाय थिथागुरि भबानिपुराव मोनसे मेहेरगोनां सुबुं थुबुरमा हाबाफारि लानायनि गेजेरजों गोजोननाय आरो जौगानायनि फारसे आगान सुरनाय हाबाफारिया जागायो। क'क्राझार जिल्लानि गंफ्रोमबो बियाबनिफ्राय बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि खमैबो 50,000 सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोनि बे गोजोन आरो जौगानायनि फारसे आगान सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानाय खौरांखौ मोननाय जादों। हाबाफारियावनो इउपिपिएल दोलोनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे साफ्रोमबो इएम, एमसिएलए, एमएलए आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ आथिंजों हानजा सुरनाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड ओनसोलाव बोसोरनै जोंनि सरकार सोलिबाय इउपिपिएलनि दैदेननायाव आरो बे समाव जिखिनि जौगानाय हाबाफारि रायजो राजाफोरखौ लानानै जों मावदों बेखौ माखासे मानसिफ्रा माखासे रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय नंखाय बाथ्रा बुंबाय थादों। दा बेनिखायनो जोङो दिनै बे रेलिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो इउपिपिएल हानजाया जे रायजो राजाफोरखौ सिबिनो फैदों आरो बेवहाय जे खौसेथि आरो गोजोनखौ लाबोनो फैदों आरो बेवहाय जे गासैबो रोखोमनि जौगानाय फरायसाफोरनि, लाइमोनफोरनि, आबादारिफोरनि, आइजोफोरनि गासैबो थाखोनि जौगानाय लाबोनायजों लोगोसे बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जे जोंनि हानजाया फैदों बेखौनो दिनै रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे मेसेज होदों। मानोना बेखौ लानानै जायफोरा दिनै जोंनि जौगानायखौ मोजां मोना, जोंनि खौसेथिखौ मोजां मोना, दा बेफोर मानसिफ्रा जानला मानला खोथा बुंदों। बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो स्पष्ट खोथा बुंनो सानो जे बोसोरनैयाव बर' माहारिनि गासैबो बिथिंफोरखौ जोङो हाजोबाखैब्लाबो जेसेबां हायो बिथिंफोरखौ जों जौगाहोनो थाखाय खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव हा हुनि जेंनानिफ्राय लानानै जिमानखिनि जेंना जोंनि रायजो राजाफ्रा दङ आरो बेजों लोगोसे बिरिटायार गोरोबथानि गासैबो जाफुंसारनायनि थाखाय जों खामानि मावगोन, गोख्रोङै खामानि मावबाय लालांबाय थागोन। आइ आफा रायजो राजानि अननाय, मोजां मोननाय आरो फोथायनाय जोंनि सायाव बेनो जोंनि थाखाय आशीर्बाद। बेखौनो लानानै जों अराय सम खामानि मावलांगोन आरो बड'लेण्डआव जाहाथे इयुनाव मालाबाबो हिंसा जाफैनो हाया आरो खौसेथि गोजोनखौ लानानै जों गासैबो सोरगिदिं जौगानायखौ लांबाय थानो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावगोन। हाग्रामा महिलारिनि होननाय जेबो समस्ति गैया, रायजो राजानिसो समस्ति। हाग्रामा महिलारिया सिगिनानै थाखा फैसा रानलाबायनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामबाय थादोंमोन आरो बे थासारिया दा गैला। नंखायनो खुनु मोनसे समस्तिया हाग्रामानि होननाय समस्ति गैया, हाग्रामानि होननाय जेबो समस्ति गैया। बे समस्तिया लासै बेयो रायजो राजानिसो समस्ति आरो फैगौ इलेक्सनाव हाग्रामाल' नङा बिपिएफनि रावबो सासेयाबो इलेक्सन कन्टेस्ट खालामनो हानाय थासारियानो गैला। एनडिपिनिल' नङा, आगोलनिफ्राय बिएलटिनि समावबो बिएलटिफ्राबो माखासेया दाबो रिहेबिलिट जानो हायाखै। दिनै बे रिहेबिलिटेसनखौ 100% खालामनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो रायज्लायगासिनो दङ। आङो मिजिंथियो गुसुं समनि गेजेरावनो बेफोर जेंनाया जोबजोबगोन। 6.3खौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। मानोना बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो फरायसालिया जे प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेखौ जों लुबैयो। बेवहाय जेबो जोङो सेकेन्ड थट गैया। नंखायनो जेब्लायसिम प्रभिन्सियेलाइज जाया अब्लासिम जोङो खामानि मावलांबाय थागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, ছাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে, খোজকাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।